खुलुमबाय गोजोन बड'लेण्ड यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ शेरनानै दोन जाहाथे सानफ्रोमबो गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो हायो। हिमाचल प्रदेशआव हा गिसिखानानै गंसे बासआव गिदिर अन्थाइया गोग्लैसिनना 18 जन यात्रीफोरा जिउ गोमानाङो। हठादै हा गिसिखानानै बल्डार मोनसे गोग्लैफैनानै गोजौनिफ्राय 18 यात्रीफोरा जिउ गोमानो गोनां जायो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बे जाथायाव बांसिनानो रुंसारि जादों, नाथाय 2 गथ'जों लोगोसे 4खौ जायगानि मानसिफोरा बासायनो हादों आरो बिथांमोनखौ दा हस्पिटालाव चिकित्सा होनाय जागासिनो दं। बेनिफ्राय मार्किन बिगियानी जन क्लार्क, माइकेल एच डेबरेट आरो जन एम मार्टिनिस बिथांमोनहा पदार्थ बिगियाननि नबेल बान्थाखौ मोननो हाबाय। बिनिफ्राय अरुणोदयखौ मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खानापारा फोथारनिफ्राय बयनिबो एकाउन्टआव सोनानै होबाय, नाथाय बिटिसिनिया बे 1 मासनि गेजेरावनो बिटिसिनिफोरखौबो राननाय जागोन। दा बिटिसिनिखौ रानथ'यैयाव 32 लाख आइ मात्रिफोरा बे अरुणोदयनि रांखौ मोननो हाबाय मैया, आरो बिटिसिनि 6 लाखखौ जेब्लानो सोनाय जागोन अब्ला गासै 38 लाख आइ मात्रिफोरा, बिमाफोरा, बिब' बिनानावफोरा बे अरुणोदय रांखौ मोननो हागोन। बेनिफ्राय बे अरुणोदयखौ बिथाङा बुंदों सोरनिबा बिखुनजोआ रुंसारि जायोबा बिनि बिहामजोआबो मोनगोन होननानै। दा बेथ' मोजां खबर, आरो थाबैनो बिटिसिनि आइ मात्रिफोराबो मोननो हाथों, मानोना बिथांमोनहाबोथ' दा बेखौ आसामनि गासैबो ओनसोलाव मोनबाय, बिटिसिना मोनाखै होननानै बिथांमोना गोसोआव दा निश्चय साननाय दङ, जों माब्ला मोनगोन, माब्ला मोननो हागोन। दा बेखायनो आङो गोदान सरकारनाव खावलायहरो जे बिथांमोना थाबैनो बे अरुणोदयनि रांखौ जाहाथे गिबि मन्थ्रिया बिटिसिनि आइ मात्रिफोरनि एकाउन्टआवबो थाबैनो सोनानै होनो हायो, बेनि बेबस्थाखौ जोंनि गोदान सरकारा थाबैनो लाथों। बेनिफ्राय बिथां गिबि मन्थ्रिया बे समावनो बुंबावदों जे आं फेब्रुवारियाव नोंथांमोननो आइ मात्रिफोर, नोंथांमोननो आं गिदिर मोनसे गिफ्ट होबावगोन, नोंथांमोना नेनानै थाथ'। आं दिनै खोन्थाथ'वा मा गिफ्ट, किन्तु आं गिफ्ट गिदिर होगोन बेखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थाना लाखाबाय। दा नेनानै थानोसै मा गिफ्ट। बेनिफ्राय गाबोन माने 9 अक्ट'बर बिटिसिनि गोदान सायख'जानाय MCLAफोरनि गाबोन गिबि खेब आयेन आफाद जथुम खुंगोन, माने एसेम्ब्लि जिरायगोन। गाबोन बिटिसिनि एसेम्ब्लिया गाबोन गिबि खेब जिरायगोन बे दानि गोदान सरकारनि। बेवहाय साफ्रोमबो देरहानाय MCLAफोरखौ समायखिरा लाहोनाय जागोन। दा रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।